So guys, video ko na interested mo na ba? Ay, nang may masyado na mabuga. जोंनि बेयाव माबा रुसना बरगियारि डान्स गोसो इखौ मा होनोमोनलाय इखौ गोजौआव थादों माथो गाइस डान्सिं ओइ डान्स खालाम दे जोंनि बेयाव माबा रुसना बरगियारि डान्स बैथिं मेथाइ दामदों जोंथ' नैबे गोजौआव थानासो नागिरो दिनै रावबो गैथ'आ आरो गाइस मोननै दा फैगोन आरो दा So guys मन रावबो गैया आरो जों सानैल' नै दिनै बहुत अच्छा जो गाना बजा रहा है और मुझे उधर डांस करने का मन हो रहा है अभी इसलिए नाच लिया उसने मतलब डांस किया नीचे गाना बज रही है और अभी तक कोई नहीं है यार हम दोनों हैं ऊपर So guys वीडियो को नायनो इंटरेस्टेड मोनोबा नायलांबाय थादो आरोना ओमफ्राय दासिम साबस्क्राइब खालामनानै बिराद गोजौनि मिटिं जायो मिटिं बेनो आरोना गाइस बेंटल जुनियर कलेजआ बिथिंजाय नै आबासाबो फैगासिनो बिसोरो मिन्थियाखै आरोना आं बिसोरखौ भिडिअ लादों ना मादों जेनेबा हेलौ हेलौ होनलाय ओइ बेना आब' आसा बेना मैथा गोरलै बेनाबो इउटुब दं आब' आसाना मा नाममोनलाय आसा बसुमतारी दा आसा बसुमतारी साबस्क्राइब खालामना होदो दा गोजौआव दं आरोना गाइस लोगोफोरा दासो फैगासिनो दं नै बे भिउखौ बिराद मोजां So guys नायबाय दा नायनो इन्टारेस्टेड मोनोब्ला आरो शेयार खालाम साबस्क्राइब खालाम केमेरा आतसा नै गाइस सरिखौ फैदो दायो गेटसिम लोगोखौ लायनो थांनो नागिरदों आरो सासे लोगो फैगासिनो नालाय ओमफ्राय बे लोगोखौ माने बे लोगोआ भिडिअ खालामदों ना मादों मिन्थिया आरोना ओमफ्राय दायो भिडिअ लाफागोन ओमफ्राय सिख्लाफोरा मेरला दंथारो आरोना गाइस बेयाव माबा आरोना बे नैबे बेंटल कलेज नैबे साइन्सनि रुम आरो ओमफ्राय बैथिं आर्टस लायो आरोना ओमफ्राय जों दा सासे लोगोखौ लायनो नागिरदों बै कलेज गेटआव दं आरोना वाह थङालि सारलि लोगोफोरा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम बे जाहैबाय एलेना मिसेस एलेना बक्सारसो गाइस नै बिसोर ओरै मा नाम दंथाय मैथानो माबानो जिरिनो बैथिनो ओमफ्राय बिना आसा बिदिखौथ' मिथिखाबाय चेनेलनि नामा आसा बसुमतारी Yes, लागासिनो दं ना ब्लगखौ लागासिनो दङ स' बिथिंजाय बैथिंजाय माबा जेनेबा नैबे फुख्रि आरोना बेहाय ना दं ना मा दं जेबो मिथिया गाइस ब्लग बानायगासिनो बिथाङाबो स' गाइस जोंनि कलेज आरोना इयो माने बे जोंनि नङा बे डिग्रिनिसो आरोना नै बिथिंजाय बैथिं गेट दं आरोना बे गेटसिम थांनो नागिरदों जों भिउफोरखौ नायनानै लादो सोरबाफोर फैबायबा कमेन्ट खालामदो आरो सोर सोर फरायो कमेन्ट खालामहरदो गाइस भिउखौ देखायबाय आरोना गाइस बेंटल कलेजनिखौ बैथिंजाय फार्स्ट इयारनि